Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो मेंजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो बिराद खोमसिनै लोगोफोर फै दा एसे सोरांहांबाय दसे थाबायदों दा खाथिजों ससेनबाय गोदोनि मानसि नुखादों दा वाव कितना अच्छा नजारा है ये सान है ये अखाफोर फुवा गोजालायनो सानाबो ओंखारगासिनो जारौ जानानै लोगोफोर आं दा खारखांबाय एक्सारसाइज खालामनोसै दसे बिदि बारल'बाना जोबोद गोजौ जायो मानसिया हायाव आखाइ होलिननानै गोबाव थाबथानांगौ आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर जोबोद इन्टारेस्ट दङ बेबायदि मोनसे ब्याम खालामनोसै आङो बेबा उदैनि ब्याम आरो एक दुई तीन चारि पाँच छय सात आठ नय दस नोंथांमोना खारखांबाय दोनजा खारखावखायो इसोरबो जा बुहुतसो नुजानानै थैसोमोन गिनानैनो आयौ मा फैखां गालांदोंमोन जों बैयावहाय मोसौ खानायखौ बुरासो खोमालै ने मोसौ खानाया बुरा नङालै माबासो दै बिफा बुहुत होननानै गिनायानो हालामोन बुरासो खाफैयो नामा होननानै मोननायाव खाबाय पासथाल'सो जादोंमोन ना टाइमा बुहुतखौ नुनानै दै बिफाखौ गाज्रि मिथिबाय मा होनदों खोन्थाफिनलाय गावनो बुहुत जादों दाख्लैहाय दे थाबायदो एसे मोजां देखायदो जाय ओरैबो आं खारग्रा पार्टिफ्रा जा बुरजा जोंनि मामासो खोमा जाबाय ओमफ्राय गिलाबायो होनदों गिखौ गोजानै सानैया दोनजारनो गावसोरनो बुहुतनि भिडिअ बानायो ओमफ्राय जा गियो गावनि भिडिअ हरनो नायबानो नै बियो गावनि भिडिअ हरनो नायबावा गिनानै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो मानो होनबा भिडिअखौ बारा गोलाव खालामला स' थेंक इउ स' माच